नाथाय आंखौ माखासे पलिटिकल पार्टिफोरा धमकी होदों UPPनि मानसिया बुंदों ए साला बियो BPFनि संख्रि दा अरा मोननै रोखोमनि जोंगासिनो मोनसेया जाबाय बिनायनि अर आरो जोङो होबथानायनि अर भाङाय दे आरो मक मारिबो बिसायसेना जुवाखालि एकबार हात दिबो दियगना आथिखालाव जोंथ' अर जोंबाय थादो बे ST बिनाय आरो ST होनाङा होननाय ST होनाङा होननाय आं सासे बर'आ बुंदो ओमफ्राय नों सासे ट्राइबेला बुंनाय बेबो जोंनि बर' आरो बे ट्राइबेलनि भइसआनो जाहैबाय ST खौ होनाङा ओमफ्राय 6टा जनगोष्ठीफोरा जायफोरा इलिगेलि ST बिदो जायफोरा पेरामिटाराव मिलायै कन्स्टिट्यूशनाव कुनु मोनसे क्राइटेरियाव मिलायै जायफोरा आरजिआइफोरदो 8 बार गाहाम रिजेक्शन खालायजानाय कुनु दिन बिथांमोना मोनसेबो क्राइटेरियाव मिलायै बिथांमोनानो बिराद जर जबस्ति ST बिगासिनो बे अरा जोंगासिनो आसामाव बिथांमोननिबो अरा जोंगासिनो बिथांमोनाबो अर फोजोंगासिनो ST मोनाब्ला जोंबो बेबायदि खालायगोन होननानै आरो जोंबो हानाय मानि गासैबो बर' फोलेरनिफ्राय लानानै गासैबो ट्राइबेल फोलेरफोरा लोगो नांनानै जोंबो बेखौ होबथानो अर जोंगासिनो नङा होमबा दा अरा मोननै रोखोमनि जोंगासिनो मोनसेया जाबाय बिनायनि अर आरो जोङो होबथानायनि अर दा नोङो सोंनाय बायदि जों बे खोथाया गोदान नंला राजिब जोङो बेखौनो बुंबाय थादों कुनु दिन ST बिथांमोननो होनो नाङा फार्स्ट खोथा बेनो आरो बिथांमोननो जुदि ST होयोब्ला जोंनो फार्स्टआव बर'फोरनो बड'लेण्ड होग्रोनांगोन आरो जुदि बर'फोरनो बड'लेण्ड होग्रोआलाबासैनो जुदि बिथांमोनखो जुदि फर्सफुलि इलिगेलि भाबै जुदि ST होयो अब्लानिया खिन्थु जोंबो बेयाव सिरि थानाय नङा आरो जोंनि मोनसेल' सलुशनानो जाहैबाय दा जों जिबायदि ट्राइबेलफोरा बर'फोरा जावरिखांफिनदो आन्दोलनखौ लानानै नङा होमबा बेनो बर'लेण्ड मुभमेन्टनि 4th फेज मुभमेन्ट मोनसे जागोन आरो जोंनो फार्स्टआव बड'लेण्ड होग्रो बेनि उनाव बिथांमोननो ST होयो ना मा होयो आसामनि नोंसोरो बड'लेण्डनि अनगायै जिखिनि आदुरा थालांनाय आसाम लाजोबबानो जाबाय नोंथांमोना बेयाव माबोरै रानना जालायो नोंथांमोना रानना जाबानो जाबाय प्रथम खोथायानो जाहैबाय बिथांमोना जुदि जोंनियाव ST मोनोब्ला आं बेखौनो बारे बारे बुंबोबाय थादों फार्स्टआव 6 शिड्यूल होननाय जेबो बेयाव नाम थानाय नंला कुनु 6 शिड्यूल होननाय नाम थानाय नंला बेखायनो जों बुंबाय थादों जे कुनु दिन बिथांमोननो ST होनायाव रावबो सासे ट्राइबेलनिफ्राय बर'फोरनिफ्राय जाय बिथांमोना सानसे समाव सिलाइ गुलि लानानै अरनानै समायखिरा लाना जाथिनि थाखाय आन्दोलन खालायग्रा लिडारफोर दङ दैदेनगिरि बिथांमोन दङ आफादफोर दङ मेल्ला आफादफोर दङ बिथांमोनाबो जाहाथे रावबो ST होनायनि फारसे लेहेमिया गावखौ खोलैसारनानै राजनीतिक मुलाम्फानि थाखाय माने कुनु खति जायालाबासिनो कुनु माने थाखानाय ST खौ जेबो गोहोम खोलैयालाबासिनो बेफोर बाथ्राखौ रावबो बुंनांला नोंथांमोनाबो पलिटिक्सनि थाखाय नन ST नि भट नांगौथ' नोंथांमोननो नन ST नि भट नांगौब्ला ST फोरनि भट नांगोन ना नाङा ST फोरनोबोथ' भट नांगोन ना ST फोरनि भट नांगौब्ला नोंथांमोना बेखौबोथ' बुंनांगोन ना जे बेखौनो बुंनांगोन बिथांमोना जोङो दिनै सासे पलिटिकल लिडार हिसाबै नन ST निबो भट नांगौ ST निबो भट नांगौ खिन्थु नन ST नि भट नांगौ होननानै जुदि बिथांमोननो ST होनांगौआव जोंहा बुंनो गोनां गैया होननानै बुङोब्ला गाबोनथ' ST फोरा नोंनोबो भट होनाय नङा ना नङा होमबा बेखायनो स्पष्ट क्लियार जानांगौ जे साफ्रोमबो पलिटिकल लिडारा बेखौनो बुं जे नोंथांमोना ST हो बुंनो गोनां गैया खिन्थु जोंनो बड'लेण्ड होग्रोनांगोन गासैबो ST नि लिडारफ्रा गासैबो ट्राइबेलनि लिडारफ्रा बेखौनो जिखिनि मुजियानि लिडार दङ बेयाव पलिटिकल लिडार बुं आरो जायखिनि आफादफोरनिफ्राय लिडार दङ स्टुडेन्ट इउनियननिफ्राय लानानै पलिटिकल पार्टिनि लिडारफ्रा बेखौनो बुंनांगोन जे जोंनो बड'लेण्ड होग्रोदो ओमफ्राय बिनि उनाव बिथांमोननो ST होदो बास जोब्बायब्रा राजिब बेखिनिखौ बुंनो हायाब्ला खिन्थु बेयाव खिन्थु इलेक्शनाबो सफैगासिनो MLA इलेक्शन दा नोङो नन ST नि फेभाराव बुंनाय माने ST आ नोंजों थानाय नङा दा बेयाव नोङो जोंनियावथ' मोननै रिजनेल पार्टि दङ नङा होमबा मोननै रिजनेल पार्टि दङ दा बिथांमोननि स्पष्टआ मोननैनियाबो क्लियार जानांगोनब्रा सोरबा सासेनियाल' नङा बेयाव नङा होमबा सोरबा सासेनियाल' नङा आरो सोरबा सासेखौल' एटेक खालायगोन बेबो नङा नङा होमबा बेखायनो मोननैबो रिजनेल पार्टिनिफ्राय बियो क्लियार जानांगोन पलिटिक्सआव फैनाय लोगो लोगो हारिबो गैया जाथिबो गैया रावबो गैया मा नांगौ खालि शेयार पावार मानि एन्ड पावार बेखौल' नांगौ पलिटिक्सआव दा बेफोरबायदिनि थाखायनो बिसोरो हारिनि मोजांनि थाखाय सानला जै बर' लिडारा अहंखार बर' हारिखौ फानदों बिसोरखौ पावारनिफ्राय बोख्लायनांगौ गुबुन हारिया जों बर'फोरखौ मालाब्लाबो खौसेथि जाजानो लुगैया खौसेथि जानाय लोगो लोगो जोंखौ रावबो जोंखौ सोमावनो हाया हाजारखि बारहुंखायानो फैथों हाजारखि सारअन्थायानो फैथों हाजारखि दै बानायानो फैथों बर' हारिखौ खौसेथि जायोबा रावबो सोमावनो हाया खुलुमबाय गोबांथार मानसिफ्रा आंखौ बुंगासिनो दङ बे आलफ्रेडआ बहाय गोमानानै थाखो मानि थाखाय बे 6टा हारिनो ST होनो नागिरनायनि थाखाय मानो फंसेबो राव ओंखाराखै दिनै आङो नोंथांमोननो फोरमायनानै होनोसै आं मानि थाखाय भिडिअखौ लाबोआखै होनबा आङो सिगाङावहाय बिदिनो बर' हारिखौ फोजाखांनायनि थाखाय खौसेथिनि थाखाय गोबांथार भिडिअ लाबोदोंमोन नाथाय आंखौ माखासे पलिटिकल पार्टिफोरा धमकी होदों UPPनि मानसिया बुंदों ए साला बियो BPFनि संख्रि जाग्रा BPFनिफ्राय लाख रां लानानै बे भिडिअखौ बानायदों आरो BPFनि मानसिफ्रा बुङो ए साला बियो UPPनि संख्रि जाग्रा बिनि थाखायनो बियो बेफोरबायदि भिडिअखौ बानायदों बियो साला UPPनिफ्राय फैसा मोनदों बेफोरबायदि आरो सोरबाथ' धमकी हरबावदों आंखौ ए बुरबक नों जाम्बा
सिरि था नों जेबो मिथिया दा बेफोरबायदिनि थाखायनो आङो जेबो माने भिडिअ बानायनो गोसो जायाखैमोन बर' हारिखौ फोजाखांनाय एबा खौसेथिनि थाखाय नाथाय दिनै बारानिफ्राय बारा जाबाय दा आङो थानो हायाखै बेनि थाखायनो आङो आरोबाव पाब्लिकफोरनो एसे आङो फोरमायनानै होबावनोसै मानि थाखाय साफ्रोमबो पलिटिशियान्सफ्रा नो अबजेक्शन खालामजोबदों एक्स वाइ जेड जेसेबांखि पलिटिशियान्सफोर नोंथांमोनहा नुखाबाय बिसोरनि खुगानिफ्राय मा गुदों जोंहा जेबो हेंथा गैया बे 6था हारिनो एसटि होबावनायाव नाथाय बे थाखानाय एसटि फोरहाल' खहा जानो नाङा फाग्ला बेजों जायो मारै जानांगौ बेलाय थाखानाय एसटिया प्रब्लेम जायालासिनो मारै गुबुन एसटि होनो हाबावनांगौ फाग्ला बिजों जायो नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ गोदो बे पलिटिशियान जानायनि सिगां जेब्ला फरायसा आफादाव दंमोन होनबा एकदम गामसा गानै गानै होगदावदोंमोन बिथाङाबो बयबो जुदि एसटि जानो लुगैदोंबा होमबालाय एसटि होदो बयबो खांख्राइ साम' अमा गासिबो जाजोबदो लांथा फांथा थादो खेख्रा खुख्रा माबा माबि एम्फौ एनला जाजोबदो बेफोरबायदि गोरा डायलग होदोंमोन नाथाय बिथाङा पलिटिक्सआव हाबनाय लोगो लोगो खुगाया बन्द नो अबजेक्शनसो ओंखारदों बेफोर मानि थाखाय जादों आङो एग्जाम्पलखौ होनोसै जोंना बर' हारियाव दा मोनसे पलिटिकल पार्टी दङ मोनथाम दंसै रिजनाल पार्टीयावनो मोनथाम पलिटिकल पार्टी जानाय लोगो लोगो मा जायो जोंनि बर' हारिनि भटआ गावस्राबाय माखासे ट्रेक्टराव थांबाय माखासे नांगोलाव थांबाय माखासे दा नै दामफार नामा अल्टारनेट पार्टीयाव बड'लेण्ड जाहैदों बाहाय थांबाय अब्ला जों देरहागोन मानो होनबा नोंनि भटआ बोफ्लेबाय ओरै दा बिनि थाखायनो मा पलिसि गेलेनांखो गुबुन हारिखौ फुस्लायनांबाय जोंनि पार्टीनो भट हो जोंनि पार्टीखौ भट होनानै देरहा होयोबा नोंसिनि फेभार खामानि मावगोन जों नोंसिनि डेभेलपनि थाखाय दा बिथांमोनहाथ' बिबाय जोंनो एसटि नांगौ जों एसटि होगोन जोङो जुदि भट होनानै देरहा होयोबा जोङो 6था हारिनो जोङो एसटि होगोन दा पलिटिकेलनि मेनिफेस्ट'आनो बिदिसो जाबाय रोखा लिरनानै दोनखाबाय मेनिफेस्ट'आवनो जोंनि पार्टीखौ देरहा होयोबा जोङो 6था हारिनो जोङो एसटि होगोन जोंखौ भट होनानै देरहा होदो दा नै मुद्दाया बेसो एसटि होनायनिसो मोननैबो पार्टी बियो ट्रेक्टरावबो दंमोन नांगालावबो दंमोन लिडारफ्राथ' जेबोखौनो बुंनो हाया दा नोंथांमोनहा नुबोगासिनो दं एमपि जोंनाव बर'नाव 2 एमपि दं सासे रायजो सभायाव सासे लक सभायाव बिथांमोननि खुगानिफ्राय ओंखाराखै नो अबजेक्शनल' जों होनायनि जेबो अबजेक्शन गैया दा नोंथांमोनहा जोंनि आसामनि स्पिकार दा नोंथांमोनहा बिथांनि खुगानिफ्रायबो खोनादों खोनायाखै एमएलएसफोर दङ साफ्रोमबो एमएलएस नोंथांमोनहा बिसोरनि खुगानिफ्राय खोनादों खोनायाखै दा सोरबा चिफआनो जा डिपुटि चिफआनो जा इएमआनो जा एमसिएलएआनो जा एमएलएआनो जा एमपिआनो जा गैया बिसोरनि खुगानिफ्राय मानो होनबा गावस्रा सियाराव जिरायनो मोनबाय थाबानो जाबाय राजा जाबानो जाबाय पलिटिक्सआव साना दे पलिटिक्सआव हारि गैया धोरोम गैया बुजिनानै लाखा पलिटिक्सआव फैनाय लोगो लोगो हारिबो गैया जाथिबो गैया रावबो गैया मा नांगौ खालि सियार पावार मानि एन्ड पावार बेखौल' नांगौ पलिटिक्सआव दा बेफोरबायदिनि थाखायनो बिसोरो हारिनि मोजांनि थाखाय सानला फार्स्ट एन्ड फरमस्ट प्रायरिटियानो जाबाय जोंनि पार्टी जोंनि इउपिपिएल पार्टी जोंनि बिपिएफ पार्टी जोंनि अल्टारनेटिभ पार्टी बिदिल'सै जोङो जेरैखि जाया थगायनानैबाबो जोंनि पार्टीया देरहाथारनांगौ आरो जोङो पावाराव थानांगौ दा बेल'सै बिनि थाखायनो जों पाब्लिकफ्रा बुजिनांगोन जों खौसेथि जानांगोन जुदि जोंनि बर' हारियाव काराप्टेड लिडार दंबा जोङो बेखौ पावारनिफ्राय बोख्लायनांगोन जोङो जै बर' लिडारा अहंखार बर' हारिखौ फानदों बिसोरखौ पावारनिफ्राय बोख्लायनांगौ मानि थाखाय जेसेबांखि बिसोर लिडार जादों बड'लेण्डनि नामावसो बिथांमोनहा लिडार जानो हादों आन्दालन खालामफ्लानानै जोंनो बड'लेण्ड नांगौ न' बड'लेण्ड न' रेस्ट बेफोरबायदि खालामबाय लिडारगिरि जाबाय गिदिर गिदिर भाषण होबाय जोंना पाब्लिकफ्राबो नंगौ सानबाय बड'लेण्डल' मोनथोंसै होननानै एकदम लाख लाख फैसा माइरं बायदिसिना खांनानै हरबाय सापर्ट खालामबाय दा दिनै नै बिथांमोनहा बड'लेण्डबो नांला होननानै थगायबाय बड'लेण्डबो नांला होननानै थगायबाय बर' हारिखौ पावाराव जिरायनो मोननाय लोगो लोगो गुबुन हारिनो एसटि होनायनिबो जोंहा प्रब्लेम गैला बेफोरबायदि बेनिखायनो जोङो मेगन खेवदो पाब्लिकफोर जोङो खौसेथि जादो जाय लिडारा बड'लेण्डनि नामाव बेफोरबायदि पावार मोनदोंमोन जोङो बिसोरखौ बोख्लायनांगोन जुदि बिसोरो बर' हारिनि हेंथायै खामानि मावबाय थायोबा आं आसा खालामबाय नोंथांमोनहा बुजिबाय होननानै मानि थाखाय साफ्रोमबो जोंनि बर' लिडारफ्रा दिनै एगेन्स्ट बुंनो हायाखै एसटि होनाङा होननानै नाथाय एसटिसो होनांगौ होननानै बुंदों नोंथांमोनहा बुजिबाय जानो हागौ बेनो जाहैबाय डिभाइड एन्ड रुल पलिसिनि थाखाय गुबुन हारिया जों बर'फोरखौ मालाब्लाबो खौसेथि जाजानो लुगैया खौसेथि जानाय लोगो लोगो जोंखौ रावबो जोंखौ सोमावनो हाया हाजारखि बारहुंखायानो फैथों हाजारखि सारअन्थायानो फैथों हाजारखि दै बानायानो फैथों बर' हारिखौ खौसेथि जायोबा रावबो सोमावनो हाया बिनि थाखायनो जोङो खौसेथि जानांगोन जेब्लानाखि जों खौसेथि जाया बेफोरबायदि फाव फान्दायबाय थागोन जोंखौ फिदिंबाय थागोन
आङो दा आसा खालामबाय नोंथांमोनहा बुजिनो हाबाय होननानै बेनि थाखायनो जोङो सिरि मोनदो मेगन खेवबावदो आरो खौसेथि जादो बर' हारिनि मोजांनि थाखाय जोङो जेब्लाबो खामानि मावनो नाजादिनि जय बर' हारिनि